खुलुमबाय लोगोफोर जोंनि बर'नि हारिनि गेजेराव माने गावजों गाव माने हानजाजों हानजा पार्टिजों पार्टि पाब्लिकजों पार्टि माने जेथिंबो माने दावराव दावसिनि आंखाल गैया आरोना जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि जानांगौ आगोलनो बिर दैमालु जोहोलावा सावलांनायफोरानो दासिमबो खाराखै नामा बेफोरबायदि सानथाव आरोना दा जियानो जा माने ओरैबायदि सम जानानै दं दा बावै जोंनि NDFB ब्रादारफोरा गावसोरनि समस्याखौ बोखारना होयैनि थाखाय जोबोर दुखु जारलायाव दं आरोना रागबो दुखुबो नाथाय मा खालामनो उपाय गैया सोलिनांगौ जायो सोरबा राजखान्थि दलनि सिङाव थानानै सोलिनांगौ जायो पलिटिक्स पार्टिनि ना राजखान्थि दलनि सायाव रावबो जानो हाया पावारा बिसोरनियाव थाजोबो बिनि थाखाय माने NDFBफोरा जोबोर दुखु जारलायाव गोलैना दं समस्याफोरखौ जेबो रावबो मावफुंनो आगबारायाखै दा लासै लासै मावगोन होननानै एसे एला मावलांदोंखौबो नुनो मोनदों जोङो नाथाय बेनि गेजेरजोंनो माने कमेन्टनि गेजेरजोंबो खोनानो मोनबाय नुबाय जे माने NDFBफोरखौ माने देथारजोबनांगौ आगोलो बर' हारिखौ देथारबोबाय माबोरै कुइसन होयो माबायदि कमेन्ट नोंथांमोना सानथावनानै मा सानो जेनेबा कमेन्ट होदो मा सानो माने NDFBफोरखौ देथारनांगौ नोंसोर बायदि आगोल हारिखौ देथारबोबाय नाय बेफोरबायदि आरोना कमेन्टखौ नोंथांमोना नुखाबाय दा बिथांमोना हारिनि थाखायसो खामानि मावबोदों हारिनि थाखाय संग्राम खालामबोदों बिथांमोना 1986आव 3 अक्ट'बराव माने NDFBखौ दाजेनदोंमोन बर' हारिखौ माने रैखा खालामनो थाखाय बर' हारिनि रैखा खालामनो थाखाय आन्डारग्राउन्ड मोनसे पार्टि दाजेनमोन बेनो जाबाय NDFBमोन ना नेसनेल फ्रन्ट डेभेलपमेन्ट बड'लेण्ड दा बिथांमोना बर' हारिनि थाखाय एसेबां खस्थ' खालामदों मोजां मावबोदों नाथाय बिसोरखौ बेफोरबायदि कमेन्ट लिरनाया माने बयबो सानो मोजां जायाखै आरोना मोजां जायाखै बेफोरबायदि लिरथावा NDFBफोरा बै समनिफ्रायनो जुदि मोनसे पार्टि NDFB पार्टिखौ दानानै जुदि संग्राम खालामामोनबा दिनैसिम बर' हारिया माने गुस्लायलांनोबो हागौमोन आरोना बर' रावजों बर' बिजों राव फरायनो मोननाय नङामोन जानोबो हागौ बर' रावानो खिजानि गोमालांगौबो जानो हागौ बर'नि हा हुफोरा माने गुबुनजों सेना लाजानोबो हागौमोन माने मोनसे हिस्ट्रि जानानै थानाय नङामोन दा बेफोरबायदि खस्थ' खालामनानै हारिनि थाखाय खामानि मावबोनायखौ बेफोरबायदि कमेन्ट लिरनायाव जोबोर मानसियानो माने दुखु मोनदों आरोना जोंबो जोबोर दुखु मोनदों बेफोरबायदि कमेन्ट लिरथावामोन दा कमेन्ट लिरग्रा मानसिया गाव लिराखै होननानै निमाहाबो बिबाय गावनि नाम्बार साम्बार होबाय दा लिरमादोंना लिरमाराखै नोंथांमोना बिथां राजु बसुमतारिमोन आरोना कमेन्ट लिरग्राया नाथाय बियो गाव लिराखै होनना बुंदों लोगोखौ लिरदों होननानै बुंदों दा बिथांनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना खोनासंनानै लादो जेन माने बिथांनि बुंनायनि मुडाव बिथाङा लिरदोंना लिराखै हमनो हायो जे माने दानि जुगाव गोबां साइक'लजि मानसि दङ नालाय बयबो हमनो हायो आरोना बुंनायनि मुडाव ना माइन्ड रिडिं मानसि दङ बुहुद मानसिखौ नायनानै हमनो हायो बुंनायखौ नुबानो हमनो हायो बियो मा टाइपआव नेगेटिभ टाइप ना पजिटिभ टाइपआव बुंदों बेफोरबायदि खोथाखौ गोबां हमनो हानाय मानसि ओंखारबाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आं दहाय फुङावहाय MG ब्लगावहाय नुदोंमोन मोनसे राजु बसुमतारि जायखिजाया आंथ' लिरनो रोङा ओमफ्राय बसुमतारिनो आंथ' बसुमतारिमोन नालाय गोदो ओमफ्राय मा बसुमतारि लिरदों ना बसुमता लिरदों आं मिथिया आं फेसबुकखौ माने सासे नेपालि मानसिखौ बानायनो होदोंमोन नालाय 2018आवहाय थ' बै फटकआबो 2018आवनो होदों फेसबुकआव आरोना थ' नै दाख्लै सानब्रै दिनैजों सानबा जाबाय बे मबाइलखौहाय सासे अदालगुरिनि ड्राइभार आंजोंनो लोगोमोन गोदो लोगो मोनलायखानायमोन सालाङाव गारि सालायबा बे माने बेहाय जयन्तियाव फैनायखायनो आं लोगो मोननायखाय लाबोदों थ' आंनि मबाइलखौ बियो बेगनिफ्राय बरनना लांदों लाङा आंथ' मिथिया आंनावथ' मबाइला गंनै नालाय थ' आं गोदान लादों दाख्लैबावै बे गोदानखौ आं इउज खालामनानै गोजामखौ माने आं न'आव लांनानै बिफाफोरनो बा बिमाफोरनो हैगोन होननानै आङो बेगाव दोनदों थ' बेखौ बियो इउज खालामनो लांदों थ' लांनानै बियो आंनि फेसबुकखौ इउज खालामदों खोमा थ' आंनि फट'खौ होनानै बियो NDFBफोरखौ दा देथारगोन मागोन होननानै कमेन्ट हरदों जाहैदों थ' कमेन्टखौथ' आंथ' मा लिरदों मादों आंथ' बेखौ बुंनो रोङा फरायनो रोङा दा इउटुबार बिथांमोना बुंना होबाय नालाय आं बेखौसो खोमायाव सोबाय गोसोआव लाबाय आरोखि थ' NDFB नोंथांमोन सोरबा आंनि फंबायबो जानो हागौ बिदाबो जानो हागौ हा थ' गासैखौबो आं बर' होननानै नोंसोरनिथिं
नोंसोरनिसिम माने आं खेमा बिनो सानो आरोना थ' बे फटकआवहाय आं बेखौ आं लिराखै जास्ट बे प्रफाइला आंनिमोन मबाइलाबो आंनिमोन बै लिरना हरग्रा मानसिखौहाय आंनो दा नांगौ आं बेखौसो आं दा नागिरगासिनो दङ आं सानथाम जाबाय बै लिरना हरग्रा मानसिखौ नागिरनाया खिन्थु दिनै आङो एमजि फंबायनि मा बुङो इउटुब चेनेलावहाय आं नुबाय आंनि फट' हा 2018आवहाय आं फट' खेबनाय आंनो गार' गथ' सासे गोदो आंजोंनो दाइभर जानायमोन नै दादा बे नोंनि नाम्बार नामा माबा फटक नामा होनबाय नोंजों एखे एखे नुयो होनबाय नायबाय आङो आंनिनो मात ओंखाम थोरसिखौ दोनबाय आङो ओमफ्राय हाब बोरै जाखो ओरैहाय आङो माने न'आव फन खालामबाय आं खोन्थाबाय आंखौ माथो ओरै बुंबायलै आंनि मबाइलखौ खावना लांनानै इदि बुंहरबाय दा बदनामा आंनिसो जाबाय होननानै आं बुंबाय आरोखि थ' आङो फुंनिफ्रायनो ओरै नाम्बार नागिरगासिनो एमजि फंबायनि दा आङो बै लोगो सासेनि मबाइलजोंहाय कमेन्टआवबो लिरनो होदोंमोन गार' गथ'खौहाय दे एमजि फंबाय आंनावहाय नोङो फन खालाम होननानैहाय आं माने एमजि फंबायनि कमेन्टआवहाय कमेन्ट बक्सआवहाय आं माने आंनि फन नाम्बारखौ हरदों आरोखि दा सोरबाफोर NDFB बा बिदा फंबायफ्रा आंनावहाय फन खालामनाबो सोंहरनो हागोन नोंथांमोना दै आं जिन्दागियावहाय आङो जिबनाव आङो जिब जुनारखौ बुथारना जागोन आं मानसि बुथारनानै आङो संसार सोलिनो हाग्रा आं मानसि नङा आंखौनो बुथारना थांथों आं रावनिबो जिबन आङो हत्या खालामग्रा आं बुथारग्रा आं मानसि नङा दै आं बिनो आं NDFB बिथांमोननिफ्राय आङो माप बिहरो बे मानसिखौ जाहाथे आंनो नागिरगासिनो दङ दा नोंथांमोना आंखौ नागिरनोबो हागौ आंनो सोंहरनोबो हागौ आं नोंथांमोननो नाम्बारबो हरनो हागोन आंनि नाम्बारा 7005293702 दा बर'निथ' आं बुंनो रोङा दा बेनोसै NDFB बिथांमोननिफ्राय गासैखौबो आङो खावलायहरो बे लिरना हरग्राया आं नङा जे बे अदालगुरिनि होननानै बुंदों बिथाङाबो दाइभरानो आंनो लाना फैदोंमोन बेखौ थारमाने थौ नों गारि मोनाखैबा आंजोंनो साननैसो थाथ' होननानै आं बिदि लाना फैदों दा आंखौ बेबायदि बदनाम खालामबाय बियो ना आं लिरनो रोंगौ ना मा रोंगौ आं उन्दैनिफ्रायनो आं बिदि लेखा फरायाव आं धान्दा गैया दाहोना थानोबो आं धान्दा गैया आं खालि गारि सालायगोन गारि मेकानिक जानो गोसोमोन आङो एसे हायोबो आं दाइभर जानो गोसो आं दाइभरबो जादों ड्राइभिंबो दङ आंनाव नोंथांमोना नायनोबो हागोन उल्था जाबाय नोंथांमोना नायनोबो हागोन आंनि ड्राइभिंखौ दै आं देखायनाबो होयो बेनो आरोखि आंनि ड्राइभिङा दै आंनाव हेभि ड्राइभिं दङ बेनो आं NDFBफोरनिफ्राय आङो माप बिहरो बेनो आरोना आंनाव फनबो खालाम नोंथांमोना जुदि नंखाय सानदोंब्ला आं मोजां खोन्थाहरगोन फनावबो बेनो आरोखि नोंथांमोना भिडिअखौ नुनानै निस्सय बुजि मोनबाय जानांगौ जे माने बियो माने ओरैबायदि गिदों जुदि गावगाय रागजों फंजोंनि सायाव थानानै माबा मोनसे जानानै लिरफ्लांदोंबो जानो हायो नाथाय बेफोरबायदि गोदोरालागि थांगोन सानाखैमोनबो जानो हायो जुदि लिरमारदोंबा दा बिथाङा ओरैबायदि गिदों माने जोंनि नुनायाव ना बिथांनि बुंनायखौ नुनायाव माने बिथाङा हरनि गेजेरजोंबाबो माने भिडिअ बानायनानै होनाय जादों आरोना बिथाङा माने गावगाय लिराखै होननानै दा ओरैबायदि साननांगौ जानानै फैबाय माने 2018आव खेबनाय फट' बियो फट'आ बिनि खिन्थु 2018 खेबनाय फट' माने 2018आवनो फेसबुक एकाउन्टआबो खुलिनाय जानांगौ आन्दाज ना बेनिफ्राय नोंगौ फेसबुकखौ फार्स्ट एकाउन्ट खुलिनायाव ना फेसबुक एकाउन्ट खुलिनायाव जाय फट'खौ होयो बे फट'आनो प्रफाइलाव थाबाय थायो सोलायागौ मानि दा 2018निनो नालाय ओमफ्राय मबाइला बोराय जानानै गोदान मबाइल बायबाय गोदान मबाइलखौ बिमा बिफानो हरगोन साननानै दोनदोंमोन नाथाय लोगोआ लांनानै मबाइलखौ इउज खालामदों नोंगौ जेनेबा लोगोआ इउज खालामबाय मबाइलखौ आरोबाव बिजोंनो लोगोसे बिनि फेसबुकखौबो इउज खालामफाबाय बिनि बुंनाय मथे ना फेसबुकखौ इउज खालामफाबाय बिनिफ्राय मोनसे कमेन्ट होबाय जे माने NDFBफोरखौ देथारनांगौ होननाय कमेन्टआ दा बेयावसो जाहैबाय माने बिथांनि
मबाइलखौ लोगोआ इउज खालामबाय कमेन्ट होबाय ओमफ्राय बिथांनि फट'आबो प्रफाइलाबो फेसबुक एकाउन्टआ बेनिमोन नालाय बिनि एड्रेसा थांबाय कमेन्टजों लोगोसे नंगौ बिदिबो जानो हायो लोगोआ लिरदोंबो जानो हायो जाय एकाउन्ट खुलिनायाव होदोंमोन बेनो थायो नालाय लोगोआ लिरदोंबाबो बिनियानो थांबाय दाना दाया बिनियाव गोलैबाय बिनि थाखाय बियो गिनानै गावगाय नङा होननानै बुंनाबो लाबाय नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामदो गोजोन्थों।